हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि डिजिटेल आपडेट यूट्यूब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। दा गामि ओनसोलाव गोबां गोनो गोथो आधार कार्ड आपडेट खालामनायनि गोनो गोथो गोबां डाउट्सफोर सोलिगासिनो दं लोगोफोर। आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ होननानै गोबां दावराव जागासिनो दं लोगोफोर। दा गामि ओनसोल गामि एरियाफोरावहाय आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौनि बागैहाय गोबां गोनो गोथो जानानै दं मानसिफ्रा। दा सोरबायदि आधार कार्डखौहाय आपडेट खालामना लानांगौ। दा नोंथांमोनहा रावबो गोनो गोथो जानो नाङा, डाउट जानो नाङा। आं नोंथांमोननि डाउटखौ क्लियार खालामना होगोन। नोंथांमोनहा जेबो गोनो गोथो जानांगौनि जेबो गोनांथि गैया। दा नोंथांमोनहा भिडिअखौ गेजेरावनो स्किप खालामनानै नायोब्ला नोंथांमोना बुजिजोबनाय नङा आरोखि। बेनिखायनो दा नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय। दा आं A to Z डिटेल्स नोंथांमोनजों डिसकास खालामगोन। दा गामि ओनसोलफोराव आधार कार्डखौ आपडेट खालामनायनि गोबां सोलिगासिनो दं लोगोफोर। दा बेनिखायनो आं नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। दा जोंहा बै समावहाय जोंनि आसाम स्टेटनि बायह्रायाव जाय वेस्ट बेंगल, अरुणाचल प्रदेश, सिक्किम बेफोरावहाय जायहा आधार कार्ड बानायहैदोंमोन थांनानै दा बिथांमोन बायदियासो आपडेट खालामनांगोन आरोखि ना। दा जोंना नैबे आसाम स्टेटआवहाय जायफोरा दा डकुमेन्ट्सफोरखौ होआखै, बबेबा डकुमेन्ट्सा मानि सोरनाबा बबेबा एड्रेसफ्रा बबेबा सोरनि गावनि नामा बेबायदि मिलाया आरोखि। बेनिखायनो नोंथांमोनहा दा बेखौहाय आपडेट खालामना लानांगौ आरोखि। दा जाय सिगां 10 बोसोर 15 बोसोर जाय 10 बोसोर 15 बोसोर सिगां आधार कार्डखौहाय बानायदोंमोन, बिथांमोना दा नैबे सोलिफुबाय थानाय दानि माबायावहाय आपडेट खालामनांगौ गोनांथि जानानै फैबाय आरोखि ना। जाय 10 बोसोर 15 बोसोर सिगां बानायदोंमोन बिथांमोनासो आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ। दा जायफोरना आधार कार्ड बानायनायाहाय 10 बोसोर 15 बोसोर बाराखै, 10 बोसोर 15 बोसोर जायाखै, बिथांमोनहाय आपडेट खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया। आं नोंथांमोननि गोसोआव सोरनावबाफोर डाउट जादोंब्ला आङो क्लियार खालामना होखाबाय लोगोफोर। जायफोरना आधार कार्डआ दासिमबो 10 बोसोर 15 बोसोर जायाखै बिथांमोनहा जेबो आपडेट खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया आरोखि ना। दा नोंथांमोनहा बुजिबाय। दा जेबो गोनो गोथो जानो नांला लोगोफोर। दा जुदि नोंथांमोनहा गोसोआव डाउट दंथारोब्ला, जुदि नोंथांमोनहा गावबा गावनि आधारखौ चेक खालामनानै आपडेटखौ खालामनानै लाथारनो गोसो जादोंब्ला नोंथांमोनहा खालामना लानो हागोन। जों दा अफिसियेल वेबसाइटआव दंफैखायो, आधार कार्डनि अफिसियेल वेबसाइटआव। दा नैबेहाय नुदों नै लगइन विथ आधार एन्ड OTP, बेवहाय लगइन खालामना होबानो नोंथांमोनहा बेयाव लगइन खेबसे क्लिक खालामना होबानो नोंथांमोनहा आधार कार्डखौहाय आपडेट खालामना लानो हागोन आरोखि। बेयाव जों लगइनाव होबाय। दा नै लगइन टु आधार भिउआ OTP, बेवहाय नोंनि आधार नाम्बार, बेवहाय इन्टार केप्चा बेबायदि बिगोन आरोखि। बेवहाय नोंनि आधार नाम्बारनिफ्राय इन्टार केप्चा। दा नैबे इन्टार केप्चाखौ जुदि नोंथांमोनहा सिनायाखैबा नैबेहाय रिफ्रेस खालामनानैहाय गोदान मोनगोन। रिफ्रेस खालामबा बेयो गोदान फैगोन। दा बेवहाय जों आधार नाम्बार होनांगोन। आं आंनि आधार नाम्बारखौनो होबाय लोगोफोर। दा बेहाय इन्टार केप्चा, बेयाव मा होदों 4T44X, 4T
44X दा आधार नाम्बारखौ होबाय लोगोफोर दा कैप्चा क'डखौबो होबाय बसायबाय जों दा नैबे लगिन विथ OTP आवहाय खेबसे क्लिक खालामना होनांसिगोन आरोखि ना क्लिक खालामना होनोसै दा नै आंनावहाय OTP फैगोन मोनसे मबाइल नाम्बारावहाय वन टाइम पासवार्ड फैगोन आरोखि दा जों OTP खौ मोननो थाखाय दसे सम नेनांगोन दा OTP फैबाय नै लोगोफोर दा OTP खौ जों बसायनोसै दा जों OTP खौ बसायबाय दा OTP खौ होखांनायनि उनावहाय जोङो मा खालामनांगोन नैबे लगिन उनावहाय खेबसे क्लिक खालामना होनांगोन आरोखि ना लोगोफोर दा जों लगिनाव क्लिक खालामना होबाय दाना नै बेफोरबायदि फैबाय बेनि इन्टारफेसआ सार्भारा एसे डाउन स्ल' जायो दा नैबेयावहाय मोनगोन नोंथांमोना साइडआवहाय नैबेहाय खनायाव नै गावबा गावनि मा थायो बेहाय लोगोफोर गावबा गावनि मानसिनि गावबा गावनि प्रफाइल पिकचार थागोन आरो बेहाय नुनो मोनगोन दा बेखौ जों क्लिक खालामना होयोबा बे माबायदि जागोन नैबायदि जागोन आरोखि ना लोगोफोर बेबायदि नुगोन नोंथांमोना बेबायदि नुगोन प्रफाइल पिकचारा बेबायदि जागोन दा नोंथांमोना मिन्थिबाय दा माबोरैहाय आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ दा नोंथांमोना बेबायदिनो खालामबानो जाबाय लिंकआव थांनानै आं लिंकखौ डिसक्रिप्सनाव होनानै दोनगोन लोगोफोर दा बेनि आधार कार्डनि लास्ट डेटआ नैबेयाव होनानै दोनखादों लोगोफोर नै नायबानो जाबाय नैबे खनायाव होनानै दं डकुमेन्ट्स आपडेट क्लिक हियार टु आपल'ड इउ प्रुफ आइडेन्टिटि एन्ड प्रुफ अफ एड्रेस डकुमेन्ट्स दिस सार्भिस इज फ्रि अफ कस्ट टिल बेसेबांसिमनो बेखौ होनानै दोनखादों डिसेम्बर माससिम जागोन आरो बेनि लास्ट डेटआ माने बिनि लास्ट डेटखौ बारायनानै होबाय थायो आरोखि माने जोंनि इण्डियान सिटिजेनावहाय बिराद पपुलेसन दं नालाय बेनिखायनो लासै लासै बयबो आपडेट खालामनो हायो जाहाथे बेनि थाखायनो खेबसेनो खालामजोबनो हाया नालाय बयबो रावबो दा बेनिखायनो बिनि लास्ट डेटखौहाय बारायलांबाय थागोन आरोखि बेयो लास्ट डेटआ माब्लाबाबो जोबा दा नोंथांमोननो आं बेखौनो नोंथांमोननाव सोरबाफोर गोसोआव डाउट दंब्ला क्लियार जाबाय दा आंना बेहाय माबा खालामखानायसो लोगोफोर स्टेटासआ थिगैनो दंजोबखायो नै बेयाव होना दोनखादों जेबो माबा गैया आरोखि ना जेबो आपडेट खालामनांगौनि माबा गैया आं सिगाङावनो खालामखादोंमोन लोगोफोर नै बेवहाय नायनो हागोन नोंथांमोनहा बेवहाय नै फाइनाल साबमिटआ बेबायदि नुजागोन आरोखि बेवहाय आं खय थारिखआव खालामदोंमोन लोगोफोर नै 5 तारिख 3 मार्च 2023 आव खालामदोंमोन लोगोफोर आपडेटआ दिनैथ' 9 मास जाबाय गोबावानो जाबाय आं आपडेट खालामनाय लोगोफोर दा नोंथांमोनहाबो जाय आपडेट खालामना लानो गोसो दं खालामना लाबानो जाबाय खिन्थु आं नोंथांमोनखौ बुंदों लोगोफोर दा नोंथांमोनहा आपडेट खालामना लानो गोसो गैयाबा गावबा गावनि बाथ्रासै बियो माने जायफोरना 10 बोसोर 15 बोसोर जाबाय आधारफ्रा बिथांमोनहासो आपडेट खालामनांगौ जोंनि गोदानफोराहाय आपडेट खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया दा बेनोमोन लोगोफोर भिडिअ'आ आं भिडिअ'खौ बारा गोलाव खालामनो सानासै भिडिअ'आ एसे गोलावानो जाबावबायसो लोगोफोर दा भिडिअ'खौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ'जों लोगो मोनबावगोन लोगोफोर लोगोफोर बिदिब्ला भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ फर वाचिं